एरिया लानानै कन्टिगिउटि बा रोजोबथायखौ लानानै एरियानि रोजोबथायखौ लानानै जायो बेबायदियै जोङो बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सयथासिम मालाबाबो मोननाय जानाय नङा बे रोखा मानोना गुबुन गुबुन हारिफ्राबो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल हारिफ्राबो गावबागाव हारिनि मुङाव फिसानो मोनसे सेटेलाइट कनसेप्ट ग्रहसा बिखान्थिनि गाव हायुङारि खुंथाय अट'नमास काउन्सिल मोनखाजोब्बाय मिसिंफ्रा दिनै मिसिं अट'नमास काउन्सिल मोनबाय राभाफ्राबो राभा अट'नमास काउन्सिल मोनबाय टिवाफ्राबो टिवा अट'नमास काउन्सिल मोनबाय सनवालफ्राबो मोनबाय देउरिफ्रा मोनबाय थेङाफ्राबो मोनबाय आरो नै दाखालि मरान मथ' बिसोरबो मोनबाय कचबां राजबंसिफ्राबो मोनबाय कमतापुर आरो जों बर'फ्राबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननाय जाहैबाय दा बेजों जोङो मा मावनो हागोन बा जों मावनांगोन बियो जोंनि गेजेराव जों जिखौ मोनदों दिनैहाय आसामाव जाय अट'नमास काउन्सिलफ्रा जाय खामानिफोरखौ मावगासिनो दङ बे एखे खामानिखौनो जोंबोथ' मावनाया मावगोन नाथाय जोङो गुबैयैहाय जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ दहाय जोंहा बिफा समान मानगोनां सिनियर सिटिजेन हरिचन्द्र बर' बे बिफाया दान्दिसे सम जेला जिरायदों बुंदों बियो गोजोननि बाथ्रा रायलायनायाव गोजोनखौ मोननो थाखाय खामानियाथ' मावनांगोन ओरैनोथ' गोजोनाथ' फैया बे बाथ्रा आरो मोनसे जाहैबाय जिखौ जों मोनबोबाय जिखौ जों मोननो हाबाय बेखौहाय लानानै जोङो मोजाङैनो मावनो हानांगोन रायजो राजानो फोथायनो होनो हानांगोन आइ आफा रायजो राजाखौ फोथायनायाव लानानै जोङो खामानि मावनो हानांगोन अब्लासो जोङो जोंनि जि मोनसे मावनो लानाय इयुननि हाबाफारिफोर बेखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन नोंथांमोनजोंनो जों रायलायनानै मावनांगोन बबे गामियाव मा दं मा गैया जा थाखा फैदों बेखौ जों बोरैहाय बाहायनो मोजाङै ओंखायनो बेखौहाय जेराव जोङो रङियावबो बा कामरुप डिस्ट्रिक्टआव नोंथांमोननिफ्रायबो सोरबा सासे हयथ' इयुन थागोन बिथांजों थाफानानै बिथांखौ सहाय खालामनानै आरो बिथांजोंनो ज' जाफानानै बा गामिनि रायजोफोरखौ लाफानानै ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो ज' सावरायनानै खामानि मावोबा आं सानो बावहाय मोनसे गोदान सोलायनाय बा जोङो रायजो राजाजों जि फोथायनायखौ होलायनांगौ बा जोंनि मावनायखौ लानानै जोङो नोंथांमोननो फोथायनाय होनाय जों फोथायनायखौ मोननो हानाय बे जिनिसखौ जोङो खालामलायनानै लानो हागोन आंहा फोथायनाय दङ आरो जोङो बिब्दियैनो लांगोन आरो जोंनि दिनैहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावहाय बेसेबा गोजान काछारनि हाइलाकान्दि जिल्लानि बर' जोलैनि सुबुंफोर कसारि फोलेरनि सुबुंफोर रियानफ्राबो जोंजों थासिगोन बिथांमोना सरकारजों रायलायनानै लिरनानै होबाय जे जोंबो बर' फोलेरनि सुबुं काछार हाइलाकान्दियाव रायजो जानानै दं बिथांमोनहा जेबो रैखाथि गैया बाङालि सुबुंफोर बा बाङाल बा जों बांगाल होनो मुसलमान बिथांमोनहा बिसोरनि गेजेराव रायजो जानायावहाय हाजोआव हाग्रा ओनसोलाव हाबना रायजो जानायाव जेबो खाबु मोननो हायाखै बिथांमोना हाथियार जांख्रिथाय खालामदोंमोन हाथियारनि जांख्रिथायनि गेजेरजों बिथांमोना सरकारजों रायलायनानैहाय मोनसे गोरोबथायाव फैबाय आरो बिथांमोना जोंनि दैदेनगिरिजों मानगोनां बिश्वजित दैमारि बिथां बारग' रायजो सभा एमपि बिथांजों रायलायबाय जोंजों रायलायबाय चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों रायलायबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायलायबाय आरो बिथांमोना लिरनानै होबाय जे जोंबो बर' कसारि फोलेरनि सुबुं जोङो बर'खा जेरावहाय जारिमिना बुङो ओंखायनो जोङो दिनै बर'फोरजों थागोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बे रादायखौ होबाय बिथांमोना दा बिथांमोनाबो जों थागोन रियानफोर त्रिपुरायाव दं बिथांमोना